नै बेयाव जों दा हाखौनो फैदो जोंनि आइ दाखालि थांनाय मास आगष्ट 7 तारिखाव रुंसारि जालांबाय बे संसारनिफ्राय जोङो बेखौ बेयाव दोननाय जादोंमोन 1 मास जायाखैसै 8 तारिखाव दिनै 1 तारिख आरो एसे नांबावगौ खिन्थु हाया गोबां हाबसोलांबाय बेखौ जोङो दा गोदान हा होफिनगोन भिडिअ नायलांबाय थादो लाबाय थादो आंखौ लाबाय थादो मानसिखौ नुदो दै पुरा साफा नुना दिखोनबा रायज्लायबोला रायज्लायलां आदान हा होदो होन आबै फबनायखौ होनबोला nah, pasok, pasti mau kau lang besok. Bapak penodeng, Sir. Nih, nunggu be. Nunggu. Dana. Mau kelapa apa dah? Nih. Kok kena zaman ni? Angkun kena nuak. Hidung. Pura ha kau kerana mana kau bunuh kade.